Hey, Yasin. 차 बेयाव सोग्रासै बे दा होमबा दोन ओइ रायजागोन नों हनै नायगासिनो मालाय खाफिननासो दोनजोबदों नै You this one of the last time and I hope जायाखै नै दखानावसो दंफैयो दखानाव ड्रेस बायनो फैदों देबजुथि मोना न'आव थांनो नागिरबाय I keep this too. दोन थाबायसिग्रासो बियो ड्रेस नायनो फैदों नै ड्रेस Mama, this is for a pet for me. Nơi như là bầu đúng không? Một khe này cũng như kia. Mama, Lá đồng cái gì ạ? Mama, I want this one. ओं बेरायनो फैदों ड्रेस बायनो ड्रेस Đây như bằng Mama, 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 come here. Mama. मोजां-मोजांथार गस्लाया नै भैया वो निकालो डबल एक्सेल डबल एक्सेल में कौन सा साइज